हाय लोगोफोर नै दिनैहाय पार्टनि अरिजिनेल पार्टनि बेयावहा अल बडि बेडशीट होनो बिदिया सफैदों नै जा मोजां बेबी पिंक एसे ब्राइट पिंक अरेन्ज पिच इदिनो गुफुरफोरबो मेल्ला मोनफैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना माखौ लानो नोंथांमोना बे फन नाम्बारावहाय कल खालामहरनानै नोंथांमोना अर्डार खालामहरनो हागोन आरो सोरबाफोरनो एक्सट्रा माबा मोनसे जेनेबा डिजाइन आगर बेलेग नांगौबा बेखौबो खोन्थाहरनो हागोन जोंनि स्ट'रावहा फेन्सि दख'नायावहा फैनानै नोंथांमोना अर्डारबो होनो हागोन जा मोजां बेयो आइरन होआखै गोदान रिसेन्टलि दासो सफैनायखाय बेखौ आइरन होआखै नोंथांमोना लायोबा मोनगोन ओरैबादि कालार कम्बिनेसन बेबी पिंक दों माने बुंस'हायै मिलायफ्लेजोबनाय जा मोजां ब्राइडेलनि थाखाय ओरैबादि मोजां सफैदों मालफोरा नोंथांमोना थाब फैदो अर्डार होदो बे गोमो कालाराथ' जा मोजांखा ओरैबादि समायफ्लेनाय बेबी पिंक गेजेराव मिना बे आगर होना होदेरदों आरो गोमोआवहाय जि मोजां नुदों नै एकदम मेकआप खालामनानै माबाबाथ' बुंस'हायि बेखौबो ओरैबादि मोजां नुदों आगरानो जा जोंख्लाबजोबनायखा आइरन होबाथ' आरो ओरैबायदि मोजां नुबावगोन नोंथांमोना नायनानैहा अर्डार हरदो थाबनो बे होखानाय नाम्बारा 8812937051आवहा उदालगुरि टाउनावनो फेन्सि दख'ना बाजारथिंहाय जुरिपाट गोजाननिफ्राय लायनांगौ जायो बेबायदि अल बडिफोरखौ नाथाय नोंथांमोना जोंहानि बे दखानावनो मोनगोन लांफैनो हागोन गोसो बायदि माबायदिखौ नांगौ नोंथांमोना फैनानै थाब अर्डार होफैबानो जाबाय आरोना